खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएलआ खमैबो मोन 12 मासियाव बादायनो थामथिम। बा थाखो उथ्रिनाय आइजोफोराबो दानफायाव 8,400 रां दान बान्थानि साख्रि मोनसिगोन। हेमन्तआ दिनै गुवाहाटीआव गंथाम फुटब्रिज बेखेवदों। आसाम गोरोबथानि 6 नं दफाखौ आखरै आखर मावफुंनो आरो लाइमोनफोरनो सुंथानाय होनो राहुल गान्धीनि रादाय। इन्डियान सुपार लीग आइएसएलआव मैया चेन्नाइन एफसी आरो गोवा एफसीनि गेजेराव फुटबल गेलेनाया ड्र' जादों। दिल्लीनिफ्राय देहरादूनसिम दावबायनो थाखाय गोदान लामा। फावखुंग्रि सुस्मिता सेननि फोसावनाय मोनसे पस्टआ साफ्रोमखौबो गोमोहोदों। दानिया आबुं रादाब। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' दैदेननाय इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल सुंद'यै इउपिपिएल दोलोआ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव खमैबो मोन 10 निफ्राय 12 मासियाव बादायनो थामथिम खालामदों। बेनि बागै प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बिटिआरनि सिङाव थानाय मोन 10 निफ्राय 12 बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिजाथि फसंनो थामथिम खालामदों आरो थियारि जादों। बबेखानि बिटिआरनि बाहेरायाव थानाय मोन 4 निफ्राय मोन 5 मासियाव बिजाथि फसंनायनि बागै इउपिपिएल दोलोआ थांखि लानो हागौ होननानैबो प्रमद बर'आ फोरमायदों। इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बुंथिबावनाय बादिब्ला बे समाव इउपिपिएल दोलोआ नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स सुंद'यै एनडिएनि बाहागोआरि जाबाय। बेनिखायनो एनडिएनि गुबुन दोलोफोरजों ज' जानानै बिसायख'थियाव बाहागो लागोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां आखायाव खामानि गैयै बेकारफोरनि थाखाय मोजां खौरां लाबोदों रायजो सोरखारा। रायजोनि पन्सायतआव गोदान साख्रि ओंखारदों। दानिफ्राय 5 थाखोल' उथ्रिसारनो हानाय आइजोफोराबो दानफायाव 8,400 रां दान बान्थानि साख्रि मोननो हासिगोन। बे खाबुखौ होदों बिजेपि दैदेननाय जथायारि रायजो सोरखारा। मख'नो गोनांदि बे मासिनि मुङानो जादों ग्राम्य सखी। पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफाना बे गोदान मासिखौ जर'खायै आइजोफोरनि थाखायल' सोरजिदों। बे गोदान मासियाव एमजिएनरेगानि सिङाव थिसनथाइ होनाय जागोन। बबेखानि बे साख्रियाव थिसनथाइ मोननाय सोद्रोमाफोरा जब कार्ड थानाय सुबुंफोरनि खामानिखौ नायनायानो गाहाय खामानि जागोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे मासियाव आइजोफोरखौल' थिसनथाइ होनाय जागोन। बिजाथिया खमैबो 5 थाखो उथ्रिसारनाय आरो 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनि गेजेराव जाथारनांगोन। जायखिजाया गावसुंथा हानजानि सोद्रोमा आरो जब कार्ड थानाय आइजोफोरानो बे मासिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। आसामनि केबिनेट मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै गुवाहाटी नोगोरमानि गुबुन जायगायाव बानायनाय गंथाम फुटब्रिज बेखेवदों। मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया दिनै गुवाहाटी नोगोरमानि कामाख्या, दिसपुर आरो खानापारायाव गंथाम फुटब्रिज बेखेवदों। मिथिनो मोननाय बादिब्ला कामाख्यानि फुट अभारब्रिजखौ फुंनि 9 रिंगायाव, गणेशगुरिनि फुट अभारब्रिजखौ 9:30 रिंगायाव आरो खानापारानि फुट अभारब्रिजखौ 10 रिंगायाव सरासनस्रा राइजोफोरनि थाखाय बेखेवना होयो। शिबसागराव दिनै कंग्रेस दोलोनि मोनसे गेदेर सुबुं रेलि जानानै थाङो। आसामखौ रैखा खालाम मोन्थोरजों बानजायनाय बे सुबुं गौमायाव बाहागो लाफैदों इन्डियान नेशनेल कंग्रेसनि बारग' आफादगिरि आरो एमपि राहुल गान्धीआ। फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसनि फोसावदिंनाय मेलाव दिनै राहुल गान्धीआ बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि राहुल गान्धीआ दिनै शिबसागराव रायजो राजाफोरनि सिगाङाव गुबुन रादायफोरखौ होलांदों। राहुल गान्धीआ गावनि बिबुंथियाव बुंदों दि 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसआ देरहानानै सोरखार दानो हायोब्ला आसाम गोरोबथानि दफाफोरखौ आखरै आखर मावफुंगोन। हाबसनफैनाय गुबुनारिफोरनि जेंनाखौ सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो। आसामाव गावस्रा-गावस्रि जायोब्ला, आसामाव हिंसा जायोब्ला भारत हादरनिनो खहा जागोन। जायखिजाया जाहोनावनो नोगोरारि सोदांनाय आयेन एबा काखौ गनायनानै लानाय जानाय नङा। बेजों लोगोसेनो बिजेपिआ आसामाव गोरोबथाखौ फोजोबस्रांनो नाजादों होननानैबो बिजेपिनि सायाव गोख्रों अजद होनायजों लोगोसे आसाम गोरोबथाखौ आबुङै रैखाथि होनाया कंग्रेसनि बिबान होननानै राहुल गान्धीआ दाबि खालामदों। ओरैहाय कंग्रेसआ सोरखार दानो हायोब्ला साहा बागाननि मावफारियाफोरनि आथिखालनि मजुरि 167 रांखौ बांहोनानै 367 रांसिम बारायनानै होनाय जागोन होननानै राहुल गान्धीआ शिबसागराव रादाय होदों। इन्डियान सुपार लीग सुंद'यै आइएसएलआव मैया चेन्नाइन एफसी आरो गोवा एफसीनि गेजेराव फुटबल गेलेनाया जोबनानै थांबाय।
मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव चेन्नाइन एफसीआ ग'वा एफसीखौ गल 2 बल सोनो हादोंमोन आरो ग'वा एफसीआबो चेन्नाइन एफसीखौ गल 2 बल सोनो हादोंमोन। जाहोनाव मैयानि इन्डियान सुपार लीग आइएसएलआव चेन्नाइन एफसी आरो ग'वा एफसी बे मोननै हानजानि गेलेनाया ड्र' जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लीग आइएसएलआव चेन्नाइन एफसी आरो ग'वा एफसी बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया नारा-नाथा जादोंमोनब्लाबो मैयानि गेलेनाया ड्र' जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दिनै इन्डियान सुपार लीग आइएसएलआव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो ओडिशा एफसी बे मोननै हानजानि फुटबल गेलेनाया बेलासिनि 5 रिंगानिफ्राय जागोन। बेजों लोगोसेनो दिनैनो एटिके मोहन बागान एफसी आरो जामशेदपुर एफसी बे मोननै हानजानि गेलेनायाबो दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दिल्लीनिफ्राय देरहानायसिमनि गेजेराव गोदान ग्रीन एक्सप्रेसवे 210 किल'मिटार मोनसे गोलाव लामा बानायनाय जासिगोन, फोरमायदों मिरुनि राजा लामा आरो हान्थामेलानि मन्थ्रि नितिन गाडकारि बिथाङा। मोनथिनाय बादिब्ला मोननै सहरफोरनि गेजेराव थांलाय फैलायनि गोलाव जानथायखौ 3 घन्टानि गेजेराव समावनो हान्थिनो हागोन। मख'नो गोनांदि मिरु मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बे लामायाव गासै 10 किल'मिटार गोलाव एलिभेटेड र'डबो बानायनाय जागोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे खामानिया थाबैनो सोलिसिगोन। मोनथिनाय जायोदि आवगायाव बे गोलाव लामाखौ हान्थिनो थाङोब्ला 235 किल'मिटार जानथाय हान्थिनांगौ जायोमोन, नाथाय दायो 210 किल'मिटारावनो हान्थिनो हागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे बेखौबो मख'थारनांगोन दि बेयो जिब-जुनारफोरनि संरैखाथिनि थाखाय 12 किल'मिटार गोलाव एलिभेटेड करिडरजों बानायनाय जागोन। मुंदांखा फावखुंग्रि सुस्मिता सेननि फोसावनाय मोनसे पस्टआ साफ्रोमखौबो गोमोहोदों। मोनथिनाय बादिब्ला सुस्मितानि बे पस्ट हगारनायाव बिनि लोगोफोरा फारियै कमेन्ट्सनि जोहै सोंथि सोंहरदों। खायसे लोगोफोरा सानदोंबोदि फावखुंग्रि सुस्मिताया भेलेन्टाइन्स डेनि आवगायावनो ब्रेकआप जादों होननानै। लोगोसे बेनि अनगायैबो सुस्मिताया फिन आरोबाव मोनसे गोदान पस्ट हगारबावदों, जेराव बिनि दिदोमथि आरो गावनि मोजां थांखि लानायनि बाथ्रा बेरखांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बियो लैथोमानि सेराव थानानै मोनसे फट' सेबखांनायजों लोगोसे मोनसे पस्टनि गेजेरजोंबो गोबांथार बाथ्रा बुंबावनायखौबो नुनो मोननाय जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मोनथिनाय बादिब्ला आथिखालाव बियो दासिमबो रोखा जायाखै दि बियो माबे थांखिनि बाथ्रा बुंगासिनो। लोगोसे फावखुंग्रि सुस्मिता सेनआ बेनि सिगाङावबो लोगोफोरनो गोबांथार बाथ्रा फोसावखांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।